So नोंथांमोना विशाखापट्टनमाव फैयोब्लाथाय बेवहाय साबमारिन मिउजियामाव फैनानै खेबसे भिजिट खालाम नायफै माबोरैहाय जोंनि इन्डियान नेभिया थायो साबमारिनाव साबमारिना माबायदि नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायोब्लाथाय नुजोबगोन बेबायदि जोबोद मोजां मोनसे हटेल दं बेहाय जों दा साबमेरिन मिउजियामखौ नायनो फैदोंमोन ओमफ्राय भितराव फैनानै बिथिंजाय साबमारिना दङ ओमफ्राय बिथिंजाय टिकेट काउन्टार दङ टिकेट काउन्टाराव सासेयाव 70 राङै लायो जों टिकेट लाखांबाय लानानै जों दा भितरथिं थांगासिनो थ' नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम भितराव नोंथाङा खोन्थाहैगोन एन्ट्रि जाबाय जोङो हाबबाय भितरथिं बेयाव नेभि जोंनि इन्डियान डिफेन्सनि नेभिफोरा माबोरैहाय थायो सिङाव बेनि बागै नोंथांमोननो जों खोन्थानो नाजागोन एसेमा नैबेहाय साबमेरिनाव माबायदि थायो जोंनि इन्डियान नेभिनि अफिसारफोरा इन्डियान नेभिफोरा माबायदि थायो सायाव नायनो हागोन नै जोंहा फ्लाइट बिरगासिनो एन्ट्रि ఆడనేరా వెంకటాపురం వద్దునా ఆడు లేదంటే కింద మిషన్ పువ్వులో ఉంటుంది Submarine Museum. Missile wash. Akhirnya disuruh. అలా ముందుకెళ్ళాం అనుకో Dilip sir को फोन कर అలా ముందుకెళ్ళాం అనుకో తమ్ముడు జ్యూస్ పాయింట్ జ్యూస్ పాయింట్ ఉంటుంది చూడు అలాగే ఎగ్జామ్స్ నేవీ ఆఫీసర్ కూడా విడిజిరా ఇబిహై ఎగ్జామ్ ఆపోజిట్ లోనే జ్యూస్ పాయింట్ ఉంటుంది కనబడుతుంది వాయిస్ కనబడట్లేదా నువ్వు नोंथांमोना माबायदि सिङाव आरो नै बे सिङाव उन्दुग्राया आरो बेहाय बिदिनो उन्दुयो बेनि साबमेरिनाव थाग्राफोरा मार्कस कमान्डो इन्डियान डिफेन्सनि नेभि अफिसारफोर थानाय बेफोरो जायगा बेहाय उन्दुनाय ओमफ्राय बेहाय जानाय लोंनाय बेबायदि जायो जन्त्रपाति मेसिनफोरा माबायदि नुदों सब सालायनाय माखौ मा दांबा मा जायो आं मिथिया दा थ' बेनो नेभिफोरा बेवहायनो माबोरै खस्थ' मस्थ' थायो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ
जास्ट सानै मानसिल' ओरैनो फै थ' फार्स्ट एक्सपिरियेन्स लानो होनना फैदोंमोन आंबो इन्डियान नेभिनि अफिसारफोरा माबोरै कस्ट खालामो बेखौ नायनो होननानै फैदोंमोन बे माने साबमेरिन बेयाव माबोरैहाय थायो नोंथांमोना नायनो हागोन मेन सुइच बोर्ड मेन साप्लाइ इलेक्ट्रिक साप्लाइ होग्राया बेनोमोन बेनिफ्राय देखो नै बिथिंजाय नायनो हागोन नोंथांमोन बिथिंजायबो अपारेटर आरो बिसोर सब अपारेटर बेहायबो उन्दुयो बेहायबो उन्दुनो हायो नैबे जाहैबाय मार्कसफोरनि इकुइपमेन्ट बेयाव थायो गाननानै दै सिङाव थांनाय बान्थाफोर दं बेवहाय साबमारिन मिउजियामाव गावसोरनि नेभिफोरा मा बान्था मोनो बेखौ नायजानांगोन बे जाबाय बिसोरनि स्टर रुम बेहाय जानाय लोंनाय जिनिस दोनो बिसोरो नै बेहाय बिसोरनि रान्दिनि सेफ बेहाय थायोमोन ओंखाम ओंख्रि संग्रा बेखौ तो इतना भी आसानी नहीं है कि सबमरीन में क्लास में नोंथांमोना नुखाबाय जानांगौ साबमेरिना माबायदि नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायोब्लाथाय नुजोबगोन बे जाहैबाय साबमेरिननि इन्जिन फार्स्ट टाइम साबमेरिनाव गाखोबाय हाबबाय बे आरो बिसोरनि फिउल टेंक खोमाने साबमेरिननि डिजेल लाइफआव फार्स्ट एक्सपिरियेन्स लाबाय बेफोरबायदि साबमेरिनाव हाबनानै सबमेरिननि इंजिन इंडियन नेभिया सबमेरिनाव माबायदि थायो बेफोरो माहायफोर साप्लाइ लिंकेट बेफोराव नायो आरो मा जादों मा जायाखै थ' एक्सपिरियेन्स लानो थाखाय फैबाय आंबो सबमेरिना माबायदि जायो नायनानै मोजां मोनबाय आसा खालामदों आं नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनगोन साबमेरिनखौ सालायनोसै साबमेरिन सालायनि जाम जाजोबनांगौलै गासैबो चले गई हाँ वो विजिट करके आ गए बाइक जाऊँ चीज देखने बेटा कम सबमेरिना बेनोमोन नायनो हागोन नोंथांमोन आज वहाँ वैजाग म्यूजियम थ' नोंथांमोना विशाखापट्टनामाव फैयोब्लाथाय बेवहाय सबमेरिन मिउजियामाव फैनानै खेबसे भिजिट खालाम नायफै माबोरैहाय जोंनि
इन्डियान नेभिया थायो साबमेरिनाव नोंथांमोना बेवहाय फैनानै नायफैयोब्लाथाय गासैखौबो मिथिगोन एक्सपिरियेन्स लाफै पर पार्सन 70 रुपिस नायफै जोबोद मोजां नांदों आं आसा खालामो नोंथांमोना बे ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन गोजोन्थों नोंथांमोन